खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। श्रीमन्त शंकरदेव संघनि जथुम्मायाव बाहागो लानाय सोरखारि साख्रिआवलाफोरा साननैनि जर'खा सुटि मोनगोन। गाहाय मन्थ्रिया 14 फेब्रुआरियाव माखासे बानदान्था लाना आसाम दावबायगोन। एलिफेन्टा द्वीपनिफ्राय गेटवे अफ इन्डियासिम सानस्रिना बुहुमनां रेकर्ड बानायदों किउसेंटान फुकनआ। गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि सुपारिन्टेन्डेन्ट देबकमल बराखौ खादों। त्रिपुरायाव आसाम राइफल्सआ 25 कोटी बेसेननि गान्जा आबाद फोजोबस्रांदों। इम्फलाव आरपीएफ पीएलएनि केडारखौ खादों। टंलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि जथुम्मा आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि 51थि जथुम्मा। कलगन्जाव 12 मोसौजों लोगोसे 2 सुरां फालांगिरि खाजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम सोरखारनि साख्रिआवलाफोरनि थाखाय मोजां खौरां। सोरखारि साख्रिआवलाफोरा 6 आरो 7 फेब्रुआरियाव 2 साननि जर'खा लिब एबा सुटि मोननो हागोन। नाथाय बे जर'खा सुटिजों मोननो थाखाय श्रीमन्त शंकरदेव संघनि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लाहैनांगोन। बे गिदिर खौरांखौ फोसावदों आसाम सरकारनि जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ बिफाना, जायनि जाहोनाव संख्रि हारिमुनि अनसायगिरि आरो फालिग्रा सोरखारि साख्रिआवलाफोरा जेबो जेंना गैयालासे बे धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। मख'नो गोनांदि 6 फेब्रुआरिनिफ्राय 8 फेब्रुआरिसिम सानथामनि हाबाफारिजों सनितपुर जिल्लानि जामुगुरि घाटआव गाजा गोमजायै खुंनो लादों श्रीमन्त शंकरदेव संघनि 95थि बोसोरसालिया जथुम्मा। जामुगुरि घाटनि ज्योति विष्णु समबाय केत्रआव 2000 बिगासो फैलाव फोथारखौ श्रीमन्त शंकरदेव संघनि 95थि बोसोरसालिया जथुम्मानि थाखाय थियारि खालामनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला हाबाफारियाव भक्तफोरखौ सिबिनो थाखाय 10,000 भलन्टियारनि मोनसे गिदिर हानजा थिसननाय जादों। सानसेयाव खमैबो 10 लाख भटारफोरखौ सिबिनो हानाय बायदियै लाहार फाहार खालामदों। हाबाफारियाव खनसेयैनो 15,000 सुबुंफ्रा आदार जानो हानाय बायदियै गेदेर डाइनिं हलनिबो थियारि खालामदों। ओंखाम संग्रायाव 300निबो बांसिन सौखाफोर दं, जेराव हर सान जाग्रा आदार बानायोमोन। धोरोमारि हाबाफारिनि अनगायै बे जथुम्मायाव गुबुन गुबुन हारिनि आरिमु आरो हारिमुखौ दिन्थिनाय जागोन। संकरि हारिमुजों समान समान मणिपुरि आरो नागा हारिनि सुबुं हारिमुखौबो बेयाव दिन्थिनाय जागोन। दिन्थिफुंनायनि थाखाय 1000 दखानफोर थियारि खालामनाय जादों, जेराव सनितपुरनि दोरोङारि बारेसावरिया फावथिना, सतियानि जारिमिनारि थाना आरो तेजपुरनि हरिहर दावहानि नुजाथायफोरखौ दिन्थिनाय जादों। सिबियारि आरो दावबायारिफोरनि सुबिदानि थाखाय हान्थामेलानि सायाव जर'खायै नोजोर होनाय जादों। खाथि खाला मोन 15 पार्कनि जायगा बानायनाय जादों आरो रेल बिफाना थालियाबिल स्टेशनाव डनिपल आरो लाचित एक्सप्रेस रेलगारिनि सुबिदा होनो थाखाय जर'खा राहा खालामदों। बान्थानि थफ्ला लाना आसामाव फैगासिनो दं गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि। नरेन्द्र मदिआ फैगौ 14 फेब्रुआरि खालि आसाम दावबायगोन। बे हाबाफारियाव गाहाय मन्थ्रिया गुवाहाटी साहा गुवाहाटी फोनांजाबनाय दालांखौ बेखेवगोन। गाहाय मन्थ्रिया पलासबारियाव IIMनि अरायथा नङै केम्पासखौबो बेखेवगोन। गाहाय मन्थ्रिया गुवाहाटी नोगोरमानो गं 100 इलेक्ट्रिक बासफोर बान्था होगोन। बेनि अनगायैबो गाहाय मन्थ्रिया गुवाहाटीआव नेशनेल डाटा सेन्टारखौ बेखेवगोन। बेनि उनाव खानापारा गेलेग्रा फोथाराव BJPनि बुथ खोलोबनि सन्मेलनाव बाहागो लागोन। फोरमायथिनाय बादिब्ला गुवाहाटीनि हाबाफारिखौ फोजोबनायनि उनाव नरेन्द्र मदिआ डिब्रुगड़आव रावना होगोन आरो गाहाय मन्थ्रिनि बिरखंआ राजा लामायावनो लेन्डिं खालामगोन। गाहाय मन्थ्रिनि नुजाथिनायाव अख्रां रौनियाया मराननि राजा लामायाव एयार श' खालामगोन। मराननि राजा लामायाव राफेल, सुखय बायदिखौ नुनो मोनगोन। रिपर्ट बादिब्ला गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ मार्च दानाव फिन आसाम दावबायगोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै आजारायाव हादरसा BJPनि बुथ बिजय अभियानाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ मिथिहोदों। मख'नो गोनांदि 150 कोटी रांनि बाजेटजों बानायनाय मराननि हादरारि राजा लामानि 4.2 किल'मिटार लावथाइया इमारजेन्सि लेन्डिंनि खाबु दं। दावहानि थासारि फैयोब्ला बे लामायाव अख्रां रौनियाया दावहारु बिरखंफोरखौ इमारजेन्सि लेन्डिं खालामनो हागोन। हादरनां थाखोआव फिन जोंखांदों आसामनि हिन्जावसा। एलिफेन्टा द्वीपनिफ्राय गेटवे अफ इन्डियासिम सानस्रिनानै बुहुमनां रेकर्ड एबा वर्ल्ड रेकर्ड खालामदों किउसेंगान फुकन मुंनि हिन्जावसाया। किउसेंगान फुकनआ 15 किल'मिटार गोलाव आरो गोब्राब सानस्रिनायखौ 3 घन्टा 29 मिनिट समाव आबुं खालामना मोनसे गोदान बुहुमनां रेकर्ड सोरजिदों। सोमोनांथाव जाफुंसारनायनि गेजेरजों आरब लैथोआव बे जाफुंसारनायखौ मोनफुंनो हानाय सा-सानजा भारतनि गिबिसिन आइजो सानस्रिग्रा महरै किउसेंगान फुकनखौ सिनायथिनाय जायो आरो बिनि जाफुंसारनाया आसामखौ गोग्गा होदों। मख'नो गोनां किउसें फुकननि आजै-आजौनि न'आ चराइदेउ जिल्लानि सेपानि हालिगुरियाव। आथिखालाव बियो गुवाहाटीनि 6 माइल ओनसोलनि VIP र'डनि दा सिन्स एपार्टमेन्टआव थायो। बियो हेमां फुकन आरो रिमली हाजरिका फुकननि फिसाजो। मिथिनो हानाय बायदिब्ला किउसेंगान फुकनआ दा ग्रीन स्कुल इन्टारनेशनेलनि 2थि थाखोनि फरायसा। बियो सम सम कच बाबुल गुरुंनि नायदिंनायाव गुवाहाटीनि सरसजाइयाव थानाय डक्टर जाकिर हुसेन एकुवाटिक
कमप्लेक्स आरो अर्जुन भगेश्वर बरुवा स्पर्ट्स ग्राउन्डआव प्रेक्टिस खालामगासिनो दं। गुवाहाटी मिरु जोबथेसालि एबा सेन्ट्रेल जेलनि सुपारिनटेन्डेन्ट देबकमल बराखौ हमनाय जाबाय। बशिष्ठ पुलिसा हमदों गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि सुपारिनटेन्डेन्ट देबकमल बराखौ। जोबथेसालि सिङाव आयेन बेरेखा हाबा-हुखा सामलायनायनि अजदाव गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि सुपारिनटेन्डेन्टखौ हमनाय जादों। गुवाहाटी मिरु जोबथेसालि सिङाव आयेन बेरेखायै निसागोनां मुवा जगायनाया सोलिगासिनो दंमोन। माखासे कैदिनो रां लानानै निसागोनां मुवाफोर जागायनायनि गोख्रों अजदफोर सिखांबोदों। बेखौ बिथा खालामनानैनो जोबथेसालिनि सुपारिनटेन्डेन्ट देबकमल बराखौ खानाय जायो। रिपर्ट बादिब्ला देबकमल बराखौ बशिष्ठ पुलिसा जेरा खालामदों आरो नायबिजिरनायखौ सिगां फारसे लांदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि सुपारिनटेन्डेन्ट देबकमल बराखौ हमनायनि सिगां जोबथेसालियाव गान्जा जगायनायनि दानायाव आसाम पुलिसनि सानै कनस्टेबल फारियै कंकन बरा आरो देबज्योति दासखौ बशिष्ठ पुलिसा खादोंमोन। आसाम राइफल्सनि हानजाया त्रिपुरायाव जइन्ट अपारेशन खालामना गोबां बिबांनि गान्जा आबाद मावनायखौ फोजोबस्रांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे अपारेशनखौ आगरतलानिफ्राय 41 किल'मिटार खोलाहा थानाय बक्सानगर ओनसोलाव हाग्रा बिफाननि हेफाजाबजों खालामनाय जायो। फोजोबस्रांनाय गान्जा आबादफोरखौ खमैबो 50 एकड़सो हायाव मावनाय जादोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। अपारेशन समाव रैखाथि हानजाफोरा खमैबो 25.72 कौटिसो बेसेननि 1,70,000 गान्जा बिफांफोरखौ दानस्रांना फोजोबस्रांदोंमोन। रैखाथि हानजाफोरनि बेबायदि अपारेशना आयेन बेरेखा फेग्रा मुवा फालांगि खालामनायखौ होबथानायनि मोनसे गोख्रों मावथाय। बेनि अनगायैबो आथिखालाव रैखाथि हानजाया गोबां ओनसोलफोराव ड्राग्स आरो आयेन बेरेखा गान्जा आबाद मावनायनि बेरेखायै सांग्रांथियै नोजोर होगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। मणिपुरनि इम्फल सोनाब जिल्लायाव रैखाथि हानजा आरो पुलिसा जयै मोनसे गोख्रों अपारेशन खालामना सासे केडार खानायजों लोगोसे हाथियार, गोथां गुलि आरो गोबां बेफ्रुग्रा बेसाद जब्द खालामदों। हमजानाय सुबुंखौ कर'हनबा लुवां एबा करौ होननानै सिनायथिनाय जादों। बेनिफ्राय पुलिसा गंसे मबाइल फनबो जब्द खालामो। खौरां मोननाय बादिब्ला 3 फेब्रुआरि खालि लामसां पुलिस थानानि सिङाव थानाय लाम्बल आवां लेइकाइनिफ्राय करौजों लोगोसे बेफोर बेसादफोरखौ बोखांनो हादों होनना मणिपुर पुलिसा बुंदों। जब्द खालामनाय मुवाफोरनि गेजेराव गंसे लकेल मेड सिंगल बेरेल गान, गंसे 9 mm पिस्तल, मेगजिनजों लोगोसे मोन 6 पिस्तल, गुबुन गुबुन केलिबर्सनि 64 राउन्ड गुलि, थरसे नम्बर 36 हाई एक्सप्लसिभ ग्रेनेड आरो गंसे डेटनेटर दंमोन। बेनि अनगायैबो गंथाम टिउब लान्सार, मोन 10 आर्मिं रिं, गंसे उफ्रा मेगजिन, लहानि मोनब्रै प्लेट, गंनै केम'फ्लाज हेलमेट, गांथाम बुलेटप्रुफ भेस्ट आरो गंसे गुलिनि बाक्सुबो बोखांनो हाबावदोंमोन। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि बोसोरसालिया जथुमाखौ उदालगुरि जिल्लानि टंलायाव खुंनाय जायो। दिनै गिबि सानाव उदालगुरि जिल्ला एबसु आफादनि फिरफिलाखौ दैखाङो जिल्लानि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया। बर'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारिया। बेनि उनावनो उदालगुरि जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेल जायो। बेराफारसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जानो गोनां 58थि बोसोरारि थान्दै जखनथाइनि थाखाय लुनाय मुंख्लं महन्त रामसियारि गोसोखां दरखं बेखेवना होयो दावबायसार बर'आ। बेनि उनाव मुंख्लं प्रधाना दैमारि गोसोखां गाहाय सायनासालि बेखेवना होयो फेरगाव महकुमानि एडिसि मुस्रि रिंखां मुसाहारिया। लोगोसेनो जौस्रांखौ बेखेवना होयो मुस्रि नुरपेन बर'आ। बेनि उनाव रुंसारि धनेस्वर स्वर्गयारिया थान्दै नंब्लाबो बेखेवना होयो डक्टर प्रसेन दैमारि। गोरायुं टंला जौमा फरायसालि मुंख्लं हरि बसुमतारिया गोसोखां थान्दै बादाखौ बेखेवना होयो रबिन्द्र बर'आ। रुंसारि उपेन्द्र दास गोसोखां आलासि जिरायसालिखौ बेखेवना होयो करमेश्वर बर' नेहाथारि बर' थुनलाइ आफाद। मुंख्लं गुलाब बसुमतारि गोसोखां दिन्थिफुंसालि आरो बिजाब मेला बेखेवना होयो भुपेन देउरिया। मुंख्लं कुलेन बर' गोसोखां हाथाइसालि बेखेवना होयो अजित कुमार साहाआ। रुंसारि दिननाथ दास बर' गोसोखां जामुंसालिखौ बेखेवना होयो दुर्गा दास बर'आ। मुंख्लं कमला बर' गोसोखां मावसोम हान्जानि बादा बेखेवना होयो दिननाथ बर'आ। मुंख्लं चक्रधर बसुमतारि गोसोखां मावसोम हान्जानि बादा बेखेवना होयो मदिरा बेगमा। मुंख्लं मेमसन बर' गोसोखां सावस्रि मिरु बेखेवना होयो डक्टर नरम कसारिया। रुंसारि देरहासार बर' गोसोखां गेलेग्रा फोथार बेखेवना होयो भुपेन राभाआ। रुंसारि लाहेश्वर बर' गोसोखां हारिमुवारि जौस्रां बेखेवना होयो रत्नेश्वर बसुमतारिया। जोहोलाव सोमब्ला बसुमतारि गोसोखां बुलुर गेलेनाय बादायलायनायाव बेखेवना होयो लुत्र राज बसुमतारिया। गायदे हेलेना गोसोखां काबादि गेलेनाय बादायलायनायाव बेखेवना होयो मुस्रिमा कुन्जलता बर'आ। बेलासि 2 रिंगानिफ्राय थान्दै आरो नोजोरबोगिरिफोरनि मुं रेबथुमनाय जायो। धुबुरी जिल्लानि गलकन्साव मा 12 सुरां मोसौजों लोगोसे 2 सुरां फालांगिरि हमजादों।
गलकन्सनि 17 नं हादरारि राजा लामायाव पुलिसा सिग्रोमनायाव सुरां मोसौ लाबोखुमानायखौ हमनो हायो। रिपर्ट बादिब्ला मोनसे स्रोत सुलुंखौ बिथा खालामनानै गलकन्स थानानि अ.सि. नबज्योति रयनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे टीमा राजा लामायाव सिग्रोमो। बे समावनो सोनाब बंग फारसेनिफ्राय गौरीपुर फारसे फैनाय गंसे ट्राकनिफ्राय मा 12 सुरां मोसौफोरखौ बोखांनो हायो। बेजों लोब्बा थानाय 2 सुबुंखौबो पुलिसा हमदों। बबेखानि हमजानाय 2 सुबुंनि गेजेराव सासेया बरपेटा जिल्लानि कलगासिया थाना बेन्दोंनि साइदुल इस्लाम आरो गुबुन सासेखौ तपेश्वरीनि मान्नान आली होननानै सिनायथिदों। पुलिसनि सरासनस्रा नायबिजिरनायाव मोननो हानाय बादिब्ला जब्द खालामनो हानाय मोसौफोरखौ नसुं रायजो सोनाब बंगनिफ्राय लाबोनाय जादोंमोन आरो बांलादेशआव दैथायहरनो प्लेनिं खालामदोंमोन। मख'नो गोनांदि 17 नं हादरारि राजा लामाखौ सुरां फालांगिरिफोरा सिगांनिफ्रायनो बाहायबोगासिनो दं, जायनि थाखाय पुलिसा बे लामायाव जर'खा नोजोर लाखिगासिनो। बोखांनो हानाय सुरां मोसौ आरो गारिखौ पुलिसा गावनि आवथायाव लाना केस रेजिस्टार खालामदों। बे गासै नेटवर्कआव सोर लोब्बा थानो हागौ बेनि सायाव पुलिसा गोख्रोङै नायबिजिरगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।